কি বাজেটত অন্তৰ্ভুক্ত কৰিব নোৱাৰিলে সিহঁতে। ইমান কৰাৰ পিছতো অন্তৰ্ভুক্ত কৰিব নোৱাৰিলে। 630 কোটিহে সিহঁতে আনিব পাৰিলে এইবাৰ। 71 কোটি হ'ব লাগিছিল। बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आरो बिथांखौ जों सरदा खालामो सासे एमसिएलए हिसाबै, मानोना बिथाङा गावनि मावनांगौ खामानिखौ बिथाङा मावबाय थादों आरो जों बेखौ खावलायो। बे मुन मुन ब्रह्म बिथाङा जेब्लायबो माने बेबायदि मोनसे नंखाय बाखाय एलिगेसन बाथ्राफोरखौ बिथाङा लाबोबाय थायो। आरो नोंथांमोनखौ आं मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों, मानोना बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा 300 कौटि थाखा गावनि जिम्मायावनो लानानै जानला मोनला माबा माबा खालामदों होननानै बिथाङा बुंदों। आरो आं बेखौनो नोंथांमोनखौ बुंनो लुगैदों, मानोना 17 बोसोराव जिबायदि हाग्रामा महिलारि दैदेननाय जि सरकारा मा होनदों, 2000 बाय माने 2200 कौटि थाखा बिथांमोना माखासे केलेंकारि गालांदोंमोन। दा बिनि गेजेराव जोंनि प्रमद बर' सारा मा होनदों, गोबां सिन्था धारा खालामनानै जायफ्रा दिनै उन्दै उन्दै कन्ट्रेक्टारफोर दङ, बिथांमोननि थाखाय दाख्लै थांनाय माखासे 800निबो बारा कन्ट्रेक्टारफोरनो सासेयाव 10 लाख खरै जोङो हरनाय जादों। आरो बिथाङा नंखाय सानदोंब्ला प्रमान नायनो हागोन आरो फैनानै बिथाङा अफिसाव खबर लानो हागोन, मानोना जों बयखौबो इकुवेल नायदों। मानोना थांनाय समफोराव 17 बोसोराव हाग्रामा महिलारिनि दैदेननाय सरकारा बेबायदि उन्दै उन्दै कन्ट्रेक्टारफोरखौ खुनु बिथांमोना गुरुत्थ लायामोन आरो बिथांमोना गावसिनि आगदा राइट लेफ्टफोरखौल' बिथांमोना फैसा हरोमोन। मानोना दिनै प्रमद बर'आ मोजां समानै नायो। आरो बे 300 कौटिनि बाथ्रायावनो आं बेखौ बुंनो सानदों, मानोना बिथांमोना दिनै मोजां सिन्था खालामाखै। जिहेथु दिनै जोङो इडुकेसन डिपार्टमेन्टआव नोंथांमोनाबो मिथिखागौ जे माखासे इडुकेसन डिपार्टमेन्टआव बेबायदिनो सिएम माने बेबायदि मोनसे 50 सुपारभिसन नोंथांमोना बेबायदि लन्च खालामनायखौ नुनो मोन्दों। मानोना जोंनि गेजेराव दा IAS IPS अफिसारनि थाखाय अलरेडि दिल्लीयाव ट्रेनिं लागासिनो दङ, बिथांमोनखौ कचिं होबाय थानाय जादों आरो बेबायदिनो गोबां लामा सामा जों बानायबाय थानाय जादों। आरो नोंथांमोनखौ आं बेखौनो मोनसे खोथाखौ खावलायनो लुगैदों, बिथां मुनमुना जुदि नायदोंब्ला बिथांनि सायाव क्लियार, जोंनि सायाव क्लियार माने बिथाङा होनांगौ। मानोना दिनै 17 बोसोराव जि बिथांमोना खामानि मावनानै जिखिनि मोनसे एलिगेसन गालांदोंमोन, लामा दालांफोरनि फैसाफोरखौ बिथांमोना होनो हायाखैमोन। नाथाय दिनै प्रमद बर'नि दैदेननाय सरकारा मा होनदों, बिथांमोननो दिनै मा होनदों, 800 मा होनदों, 800 कौटि थाखा अलरेडि जों रिलिज खालामनानै होनाय जाबाय। मानोना बिथाङा बे खोथाखौ मिथिनाया मोजां। दा ओंखायनो बिथाङा बाथ्राफोरखौ मिथिया हसिया जानला मोनला मा होनदों, जोंनि मानगोनां प्रमद बर'नि सायाव एलिगेसन लाबोनायखौ जों पार्टिनि जानानै बिथांखौ धिक्कार होयो आरो जों बेखौ खावलायो जे बिथाङा मोजां मोनसे एनालाइसिस खालामदों। मानोना दिनै बिटिआर सरकार जानायनि उनाव जोंनियाव मोनसे सान्थिया फैदों। जोंनि गेजेराव गोबां जोंनि जनगस्थि मानसिफोर दंमोन, दिनै जोंनि गेजेराव मोजां मोनसे अनलायनाय खौसेथिया नुनो मोन्दों। नोंथांमोना नुनो मोनो, थांनाय समफोराव बे क'क्राझार बायदि सोहोराव मा होनदों, मानसिफ्रा जेब्ला क'क्राझाराव फैयोमोन, जोङो 7थानिफ्राय जों थांखोनायसो नुनो मोनोमोन। मानोना दा नोंथांमोना नुनो मोन्दों, जेब्लानिफ्राय प्रमद बर' सारा जेब्ला सरकार दैदेनदों इउपिपिएल सरकारा, अब्ला बे समनिफ्राय नोंथांमोना नुनो मोन्दों, दा क'क्राझार टाउनाव 1था 12था नोंथांमोना आरामै खुनु दावराव दावसि जायाब्लासिनो आरो बिजनेसमेनफ्राबो गासैबो मानसिफ्राबो मा होनदों, सान्थि भाबै दिनै सरकार जोंनि सरकारनि गेजेरजों बिथांमोना गाव गावनि मावनांगौ हाबाफारिखौ मावबाय थानायखौ जों नुनो मोन्दों आरो नोंथांमोनाबो बे बाथ्राखौ मिथिगौ। दा ओंखायनो आङो खावलायनो लुगैदों जे बिथाङा जिबायदि बाथ्राफोरखौ लानानै जि एलिगेसन होबाय मुन मुन ब्रह्म बिथाङा, दा बिनि सायाव जोङो बिथाङा बे 10-12 घन्टानि गेजेराव जुदि जोंनो प्रुफ होनो हायाब्ला, जि बाथ्राफोरखौ बिथाङा बुंदों, बिथाङा बुंदों 630 कौटि थाखाल' मा होनदों एबारनि एलिगेसनाव फैदों होननानै बाजेटआव। बाजेटआव। नाथाय नोंथांमोना नुनो मोनदों जे एबारनि बाजेटआव मा होनदों, 722 कौटि आरो 84 कौटि थाखा नोंथांमोना फैनायखौ नुनो मोनदों। मानोना थांनाय माने 21-22नि जि एलिगेसन, बे एलिगेसनावबो बिथाङा मोनसे बुंदों, मा होनबा बे थांनाय माबायावबो जोङो मा होनदों, 600 मोनथिबायना, 600 जोङो 50 कौटि थाखाखौ 600, सरि, बेसेबांमोनलाय? 630। बुंदोंमोन मा होनो 671। 671ल' फैदों, 671 हरनायाव माथ्र 630 कौटि थाखाल' फैदों होननानै बिथाङा बुंदों। आरो दा नोंथांमोना नुनो मोनबाय जे एबारनि इलेक्सनाव जोंनियाव मा होनदों, जोंनि बिटिआर गभर्नमेन्टआव फैसा हाबफैदों, मा होनदों, 7 लाख माने 7 कौटि 22 लाख माने 84खौ माने लाक्स आरोखि। 722 कौटि। 722 कौटि माने 84 लाक्स आरोखि। दा ओंखायनो जि बाथ्राफोरखौ बिथाङा एलिगेसन लाबोदों आरो बेहाय बिथाङा बुंदों जे प्रमद बर' बिथाङा मा होनदों, गावनि डिपार्टमेन्टआव 300 कौटि थाखा बिथाङा जानला मोनला माने बाहायलाबायदों आरो लोगोसे बिथाङा बिनि नामाव फैसा लादों होननानै बिथाङा बुंदों, 25% लादों होनना बुंदों। जुदि बिथाङा बुंदों खामानियानो जायाखै होननानै बुंदों, आरो बबे तथ्यनिफ्राय बिथाङा नुनो मोनखो जे 25% फैसा लानाय? आरो जुदि बेबायदि फैसा लानाय जुदि नुदोंब्ला बिथाङा फैनानै जोंनो प्रुफ होनांगोन। मानोना बिथाङा नङा गारा माखासे बाथ्राफोरखौ बानसावलाबायबा जानाय नङा। दा ओंखायनो जों बेखौ पार्टिनि जानानै, आङो देबोरगाव ब्लकनि जानानै बिथांखौ हुमखि माने हुमखि होयो। मानोना बिथाङा बेबायदि बाथ्रा बुंनायनिफ्राय बिथाङा गोजानाव थानांगौ आरो बिथांखौ जों सरदा खालामो सासे एमसिएलए हिसाबै। मानोना बिथाङा गावनि मावनांगौ खामानिखौ बिथाङा मावबाय थादों आरो जों बेखौ खावलायो आरो बिथांनि सायाव जोङो गाहामोननो मा होनदों, जों बिथांनि सायाव मा होनदों, डिफेमेसन जोङो केस होनो जों थांगासिनो दं। आरो आं खावलायदों, नोंथांमोना गामिनि गेजेराव गैयाब्लाबो मा होनदों, 500 जनसो मानसिफ्रा बिनि सायाव केस होनो थांगासिनो दङ। दा बिथाङा बे केसनि थाखाय हाजिर जानानै थानो थाखाय आं बिथांखौ खावलायबाय। आरो जुदि नोंथांमोननिफ्राय माबा सोंनांगौ दंबा सोंनो हागोन।